आं मुस्त्रि चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्बभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै फोथायनाय आरो गोग्गो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अन्नाय, मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। उदालगुरि। आं चरन बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्त्रि महरै दैथाय हरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। आচ্ছা, उदालगुरि माजबात। ट्रान्सपर्ट। लोगो मोनदों आंखौ। अफिसारफोर लोगो मोनबाय दं, अफिसारफोर लोगो फोरोंनो। फरायनांगौ। सिएसडि आव फरेस्ट अफिसार। आंबो फिनबाय। बे दै टेंकि गिदिरा, पुलिस ट्राफिक माबा बेखौ। माबाखौ नुफेराखैनो। नुवाखैना? बे बावनो थायोना, बावनो थायोनो खारखुनानै थानानै दाख्लै आनि थांदोंमोन आङो फोरोंखांनाय लोगो खोन्थादों आङो खारखुनानै थानांदों माबाफोरनि। Srimati Ajanta Niyog, Minister Designate.